खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो स्वrji The Creativity चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। बतझरनि सिङाव थानाय सिलभान गामियाव मैया सासे सुबुंनि नखराव हरखाबै हाग्रा बिफानआ इभिक्सन खालामदों होनना खौरां मोननाय जादों। नंगौ, बे बाथ्राखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों मैया गावनो बुंथिनानै होनायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनगासिनो दङ दि आथिखालाव हाग्रा बिफानआ अदेबानि सरकारनि हायाव आयेन बेरेखायै हाबनानै थानाय सुबुंफोरखौ सम सम बेबायदिनो इभिक्सन खालामबोगासिनो दङ। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैयाबो बतझर जिल्लानि सिङाव थानाय सिलभान गामियाव सासे सुबुंनि न'खौ हरखाबै इभिक्सन खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव इभिक्सन खालामजाग्रा सुबुङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला प्रमद बर' अदेबानि फेरेंगा मोनहानो इभिक्सन खालामनो थिनहरदों। नंगौ, बे बाथ्राखौ गावनो बुंथिनानै होदों। लोगोसे हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरानो बे बाथ्राखौ बुंथिनानै होफैदों होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो बेबायदि दुखुथिया गोरिब नखरफोरनि सुबुंखौ मानो बेबायदि खालामनांगौ, आरो बेयावथ' आंल' थायाखै, गोबां हाजार बिगा आबाद खालामनानै जाग्रा सुबुंफोराबो दायो सायाव थागासिनो दङ। नाथाय आंखौल' मारैहाय बेबायदि इभिक्सन अदेबानि आंनि न'खौल' माब्रै सिफाय फैखो होननानै बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बिथाङा दाबि खालामबावनाय बायदिब्ला प्रमद बर'मोननो बेबायदिनि थाखायसो भट होदोंमोन नामा होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रोङै बुंथिनानै होदों। गिबि खेबनि थाखाय बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि गेजेराव बयनिख्रुइबो गिबिसिन धोरोमारि बाथौ धोरोमनि गेजेराव गावजों गाव दावराव दावसिखौ लानानै समाजारि बिजोङाव आथिखालाव गोगोमथार गोसारबाय थानायखौ नोजोर बोनानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों थारैनो बे बाथ्राखौ मिथिगासिनो दं दि जों बर' माहारिनि गेजेराव मोनसेया मोनसेनि उनाव राजखान्थि थांखांनायनि उनावबो दायो गावजों गावनि गेजेराव समाजारि बिथिङाव गोबांथार दावराव दावसिफोरा गोसारबाय थादों। थिग बेबायदिनो धोरोमखौ लानानैबो आथिखालाव बर'फोरनि गेजेराव गोबां दावराव दावसि जाबाय थादों। अदेबानि गावजों गाव सोंखारिलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, मैया दाखालिनिफ्रायनो समाजारि बिजोङाव दायो बाथौ धोरोमखौ लानानैनो गुबुन मोनसे बाथौ धोरोम हान्जाया गुबुन मोनसे बाथौ धोरोम हान्जाखौ लानानै बायदि रावजों सोंखारिलायबाय थानाय आरो सासेया सासेखौ सुखुयै इनाय अनागारि खालामनायखौबो नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों थारैनो गोख्रोङै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बुलि बाथौ आरो बिबार बाथौखौ लानानै बे दावराव दावसिया जाबाय थादों। जेराव बुलि बाथौ खालामग्रा सिबियारिफोरखौ बिबार बाथौ खालामग्रा सिबियारिफोरा गामिनिफ्राय बैकट खालामदोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो समाजारि बिजोङाव सोंखारिलायबाय थादों। नंगौ, बेबायदि सोंखारिलायबाय थाबा बोरै जानो? गतिके बेखौ जुदि बुलि बाथौ आरो बिबार बाथौफोरनि गेजेराव जेंनाखौ सुस्रांलायनो उसुबिदा जादोंब्ला थारैनो बर' थुनलाइ आफादा बेनि सायाव सुस्रांनानै होनो थाखाय सिगांबोगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। रुंसारि हिरण्मय खाख्लारिनि गोजोन जिउमानि थाखाय आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ अदेबानि लांसुनियाफोरखौ थाबैनो फासि होनांगौखौ नोजोर बोनानै मैया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि खौसेथि फरायसा आफादा दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि हिरण्मय खाख्लारिनि रुंसारि जानायखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि गोख्रों हाबाफारि लानाय बायदिनो मैयाबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मोनसे गोख्रों हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला दालाइसा एबसुजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि फरायसा खौसेथि आफादा हिरण्मय खाख्लारिनि मुङाव
गोजोन जिउमानि थाखाय आलारि बाथि फोजोंनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बाहागो लानानै मैया दालाइसा एबसुजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि खौसेथि फरायसा आफादफोरा दाबि दैखांदों दि थारैनो दायनिगिरि अदेबानि हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा दायनिगिरिफोर फारियै धन आली तालुकदार भार आली रहमान आलीखौ थाबैनो इनायै बुथारनायनि दायाव फासि होनांगौ होननानैबो बिथांमोनहा गोख्रों दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। मोनसे समनि आसामनि बारग' गिबि मन्थ्रि आरो आथिखालनि मिरुनि सासे मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा मैया रङियायाव थानाय रुंसारि आसामनि बारग' सोलोंथाइ मन्थ्रि थानेस्वर बर' बिथांनि नखराव नुजाफैनानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो मिथिगौ दाखालि थांनाय साननैसो सिगाङाव आसामनि मोनसे समनि सोलोंथाइ मन्थ्रि अदेबानि बारग' सोलोंथाइ मन्थ्रि थानेस्वर बर'आ हरखाबै रुंसारि जानानै थाङो। जायखौ नोजोर बोनानै बिथांनि नखराव गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लाहैबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मोनसे समनि आसामनि गिबि मन्थ्रि आरो आथिखाल मिरुनि सासे मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङाबो थानेस्वर बर' बिथांनि नखराव नुजाथिफैनानै नखरनि सोद्रोमाफोरजों दुखु दाहाफोरखौ बानस'नानै लाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो थानेस्वर बर' बिथां सारआ गोदोनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन आरो बिथाङा सासे मैला गैयै आरो गोबांथार गोरों सासे दैदेनगिरिमोन होनना बिथाङा बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला थानेस्वर बर' सारआ बिथांनि मावनायफोरखौ जोङो आथिखालनि राजखान्थि दैदेनगिरिफोरा सोलोंनो गोनां गोबां दङ होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों।